नाय 5G YouTube चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किम सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनि मोनसे बिग आपडेट मोजां खौरां ओंखारनानै फैदों। गोबां आइजोफोरा नैबे स्किमाव मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ खालामनानै नोंथांमोना बिजनेस मावनो सोनाय नैबे 10,000 रांखौ नोंथांमोना नेबाय दं। नैबे बोसोरनैयानो जालांबाय, नाथाय बेनि मोनसे मोजां आपडेट ओंखारनानै फैबाय। रां सोनायनि फाइनाल बेयाव डेट ओंखारनानै फैबाय। जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन नोंथाङा नैबे 10,000 रांखौ माबे दिनखालि नोंथाङा मोननो हागोन आरो बे बाथ्राखौ सोर बुंदों। जोङो बेनि A to Z आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन आरो नोंथाङा रांखौ मोननो थाबैनो मा मा खामानिखौ नोंथाङा मावनानै लानांगोन, जोङो बेफोरनि A to Z आपडेटखौबो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेराव नायगोन। नैबे महिला उद्यमिता स्किमनि जोहै सेल्फ हेल्प ग्रुपनि जयेन्ट ग्रुप थानाय आइजोफोरनो गिबियावनो आसाम गभर्नमेन्टआ नैबेयाव 10,000 रांखौ गिबियावनो नोंथांमोननो बेयाव गिफ्ट हिसाबै होगोन। जुदि नोंथाङा नैबे 10,000 रांखौ मोजां खामानियाव बाहायनानै नोंथाङा नैबेयाव 10,000 रांखौ मोजां इनभेस्ट खालामनानै बिजनेस मावनानै देखायनो हायो आरो नोंथाङा बेनिफ्राय गोबां रां मोनबावनायनि बेयाव आसाम गभर्नमेन्टआ बाथ्रा बुंदों। जुदि नोंथाङा नैबे मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमाव एप्लाइ बानायनानै दोनदों, अब्ला आसामनि CMआ रोखायै बुंबाय नोंथांमोना फेब्रुवारि मान्थनि 1 तारिखआवनो नोंथांमोना बे मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ आसामनि लाख लाख आइजोफोरा मोननो हासिगोन। फेब्रुवारि मान्थआव नोंथांमोना मोनगोन। 2025 जाहैगोन। 25नि फेब्रुवारि मान्थआव नोंथांमोना मोननो हागोन। दानिया नोंथाङा रांखौ मोननो मोननैसो गोनांथार खामानिखौ मावनानै लानांगोन। बे खामानिफोरानो जाहैबाय नोंथांनि DBT नैबे डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार, बे खामानिखौ नोंथाङा मावनानै लाबानो जाबाय। नोंथांनि आधारजों बेंकजों थाबैनो नोंथाङा लिंक खालामनानै लाबानो जाबाय। जुदि नोंथाङा लिंक बानायाखैब्ला नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायो, आङो बेनि गोबां भिडिअ नोंथांमोननो खोथाखाबाय थादों। नोंथाङा नैबे माइ आधार पर्टेल नोंथाङा आधार कार्डआव थांनानैबो चेक खालामनो हागोन। नैबे DBT सिस्टेमा नोंथांनिया एक्टिभ थानाया नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि रां मोननायाव गोबां इम्पर्टेन्ट जानानै फैगोन। मानो होनोब्ला गभर्नमेन्टआ बुंखादोंमोन जुदि नैबे DBTआ कानेक्ट गैया अब्ला नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। आधारजों बेंक एकाउन्टजों जायनिया लिंक गैया नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। आरो मोनसे इम्पर्टेन्ट हाबायानो जाहैबाय जुदि नोंथाङा बबाफोर नोंथाङा जुदि बेंकफोराव लन लानानै जुदि नोंथाङा लनखौ टाइमाव टाइम सुख'वाखै, नोंथांनि क्रेडिट स्क'रा डाउन जानानै दं, अब्लाबो नोंथांमोना मुख्यमंत्री महिला उद्यमिता अभियान स्किमनि रांखौ नैबे फेब्रुवारि 1आव जुदि सोयोब्ला नोंथांमोना मोननाय नङा। दानिया जोङो DBT सिस्टेमखौ नोंथाङा बोरै नायगोन, जोङो बेनि आपडेटखौबो नायगोन। नोंथाङा DBTखौ गावबागावनि मबाइल फननि मददावनो नैबे माइ आधार नोंथाङा पर्टेलाव थांनानै चेक खालामना लाबानो जाबाय। मानो होनोब्ला गोबां मानसिफोरा साननानै थायो आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक जाखाबाय होननानै, नाथाय नैबेयाव मोनसे बेंक नैबेयाव सेडिं स्टेटासा बियो इनएक्टिभ जानानै थायो। अब्ला नोंथांमोना रांखौ मोना। नैबे एक्टिभ जानाया मेन्डेटरि। नोंथाङा बेखौ थाबैनो एक्टिभ खालामना लाबानो जाबाय। नोंथाङा बेंकआव थांनानै नोंथाङा नैबे आधारजों बेंकजों लिंक खालामनानै लाबानो जाबाय, बा नोंथाङा इण्डियान पस्ट पेमेन्ट बेंक बेखौ नोंथाङा थाबैनो खुलिना लाबानो जाबाय। जुदि नैबेयाव इनएक्टिभ खिथिदोंब्लाथाय नोंथाङा बेखौ नैबे रां सोनायनि सिगांनो मावनानै लानांगोन, अब्लासो नोंथांमोना रांखौ मोननो हागोन। दानिया रां सोनायनि बाथ्राखौ सोर बुंदों, जोङो बेनि आपडेटखौ नायदिनि। সকলে সুধি থাকে 10,000 টকাটো কেতিয়া আহিব, সুধিছিল নেকি আপোনালোকে? সুধে নেকি? আচ্ছা, মই আপোনালোকক বুজাই দিওঁ। এই আঁচনিটোত আমাৰ অসমত 4 লাখ আত্মসহায়ক গোট আছে। 40 লাখ মহিলাই আবেদন কৰিছে। এখন এখনকৈ আবেদন পৰীক্ষা কৰোঁতে বানপানী আহিলে, লোকসভা ইলেকশ্যন আহিলে, এতিয়া মই অলপ আগতে বৰগাঙৰ মিটিঙত কৈ আহিছো যে যিমানে বিহালীত আবেদন কৰিছে আত্মসহায়ক গ্ৰুপৰ সদস্যসকলৰ বেংক একাউণ্টত ফেব্ৰুৱাৰী মাহত আমি 10,000 টকাটো জমা কৰি দিম। কিন্তু এটা কণ্ডিশ্যন আছে, আমি এই গোটেই আঁচনিটো
1 ফেব্ৰুৱাৰী তাৰিখে আৰম্ভ কৰিম। মোৰো জন্ম হৈছিল 1 ফেব্ৰুৱাৰী, ঠিক আছে? আৰু আমি বিহালীতে আৰম্ভ কৰিম, কিন্তু বিহালী ৰাইজে মোক সিদিনাখন চেল পিঠা খুৱাব লাগিব। হ'ব? কাৰ্বি পিঠা খুৱাব লাগিব, অসমীয়া পিঠা খুৱাব লাগিব। কোনে কোনে 10,000 টকাটোৰ কাৰণে ৰখি আছে? হাত উঠাওকচোন। বাপৰে, ইমান চবে এপ্লিকেশ্যন কৰি দিছে। আচ্ছা, চবে পাই যাব, ঠিক আছে? আজিৰ পৰা পীযুষ হাজৰিকাক নুসুধিব, এইটো তালাৰ চাবি মোৰ লগতহে আছে, তেওঁৰ লগত নাই, ঠিক আছে? এইটো আপোনালোক আৰু মোৰ মাজত চিক্ৰেট। 100% আপোনালোকে 1 ফেব্ৰুৱাৰীত বিহালীৰ আই মাতৃসকলৰ বেংক একাউণ্টত 10,000 টকা পুটুককৈ সোমাই যাব। दानिया नोंथाङा रोखा जाबाय जानो हागौ नोंथांमोना मोननो हागोन फेब्रुवारि मान्थआवनो नोंथांमोना मोननो हासिगोन आसामनि लाख लाख आइजोफोरा महिला उद्यमिता अभियान स्किमनि 10,000 रांखौ नोंथांमोना मोननो हासिगोन। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।